बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव। जायफोरा इन्टारेस्ट मोनो, नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' दिनैहाय आङो सुंद'हैनो ब्लग लानानै फैनाय जालायबाय। थ' आङो दिनै मा मावनो लादों, नोंथांमोननो एसे दिन्थिनि। आरो एक्सुवेलि आङो मावगासिनो दङ, ओरैबायदि माने गोलोमफ्रुजोब्बाय, मा बुंबावनो आरोना। मानसि जाथिया बिदिनोसै एक्सुवेलि, माने खाफालनि गोलोमदैखौ हायाव फसराबा मोनजामारा आरोना मानसि जाथिया। थ' ओरैबायदि माने खस्थ' खालामनो गोनां जायो उदै थाइसेनि थाखाय। थ' आङो दिनैहाय एसे माने मुलि सारदों माइयावहाय, ओरैबायदि माने एम्फौफ्रा जादों आरोना। थ' सोलागासिनो बिलाइखौहाय। थ' एसे नोंथांमोननोबो आङो दिन्थिलांनि, थ' नायलांदो। नै आङो बिथिंजाय माने बेबायदि स्प्रे मेसिनखौ लाखिना दोननाय जाबाय। जा गरमखा माने सान्दुं, थ' मानसिफोराबो एकदम गायलागासिनो। सिगांथिं नुहुरा खिनो सानदोंमोन आरोना स्क्रिनावहाय, दाना जुम जाया बेबायदि। बेयाव सारजोबबावनांगौ। आरोबाव ओरैहायबो दङ, नै बेबायदिनो मानसिफोरा गोबां गायगासिनो फोथारावहाय। थ' बिथिंजायबो माने फालो फालो गायगासिनो। आरो सिगाङाव आं एसे जुम खालामनानै दिन्थिनो सेस्था खालामगोन, होमबाबो नुहुरनाय नङा दे, ओरैबायदि गोजानावसो। नै मानसिफोरा बेबायदि माने गायगासिनो आरो सिगांथिं फुरा धुम गायनाया सोलिगासिनो दं। नै दैया माने जमा जाफैजोबो। माइफ्रालाय बिराद मोजां जाजोब्बाय आरो नै सोमखोर समायना जाबोजोब्बाय। थ' आं एसे होबावदिनि, बिदिनोसै, माथो खालामबावनो आरोना। बिराद खस्थ' जायो बेबायदि दै थानायाव, माने थाबायख'नोबो हाया, हाब्रुआ बिराद हाब्रु, माने दैयानो नै बोहैलांगासिनोसो। आंनिया माने बेखिनियानो आरोना लोगोफोर। नै आङो बेयाव सारबाय, माने एकदम मुलिखौ दिनै बेखिनियाव होजोब्बाय आरो। थ' फाइनालि लोगोफोर, होखांनाय बायदि जाबाय आरोना। एसे दंबावो आरो बे एसेखौ आङो नैबेखिनियाल'सै, बेखौ होनानै थांदिनि आरोना। ओरैबायदि माने गरम दिनै, सान्दुङा लाजाया। थ' बेखिनियाव आंना एसे लांदां जायगाबो दङ ओइनि सिगांथिंजाय। थ' बेखौहाय गाबोन नांखाल जांख्रा जानांगौ आरोना। थ' एसे लाखिनानै दोनदोंमोन, माने जोसा ब्लेक राइस गायगोन आं बेयाव। माइरंआबो गोसोम आरोना। थांनाय बोसोरावबो गायदोंमोन, एबारबो एसे गायगोन, बारा नङा, एसेल' आरो। उनाव आङो दिन्थिगोन समफोर मोनोब्ला। बिराद मेंनाय बायदि मोनखाबाय, माथो खालामबावनो आरो, उफाय गैया, बिदिनोसै। हालुवा जानो सानोब्लाथ' आरो उफाय गैया, खस्थ' खालामनांगोन आरोना। फोथारनि खस्थ'आ ओरैबायदि खस्थ' जायोना, हाब्रु बिराद, माने एकदम गोथौ जायगायाबो। बेखायनो एसे थाबायनायाव माने बिराद मेङो आरो खस्थ' जायोना। थांखिखौ लानानै थाबायनायाव माने बिराद खस्थ' जायो आरो। थ' एसे दिन्थिलांगोन नोंथांमोननो आङो। स्प्रे खालामलांदिनि एसे आङो, बेबायदिनो एसे भिटामिन आरो मेडिसिन, एम्फौनि मुलि लागायनानै बेबायदिनो सारखाबाय आरो। नङाबा डाबल डाबल आरो बेसेबां सारनो? खननै जाबाय। फार्स्ट टाइम खनसे एम्फौनि सारबाय, आरोबाव खनसे सारबावबाय। माइआ माने बेबायदि सोमखांजोब्बाय आरोना नै। थ' एसे दिन्थिलांगोन, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नोंथांमोननो आङो एसे दिन्थिबाय। नै लोगोफोर, एकदम स्प्रे खालामगासिनो आरोना माइयावहाय। एसे मुलि होआबा माने उफाय गैया, जाखाया, नङा होमबा? एम्फौ बिराद जायो, माथो बुंनो आरो। थ' सारबावनांगौसो आरो दंबावो आराम्भनि। दैयाथ' एकदम बिराद दैनि जब्ल' जब्ल'थार। दा माथो बुंबावनो लोगोफोर, मानसिनि जिबना बिदिनोसै। जेरैबायदि माने मोसा मुफुरफोरा थांनानै थानो थाखाय आदार बा बिसोरो बेबायदिनो बेदरफोर नागिरनानै जानो गोनां जायो, थिग बेबायदिनो मानसिनि जिबनाबो मोनसे जोङो रुजुनो हायो संग्राम, मोनसे आन्दलन बा बेबायदि दावहाजों जोङो रुजुनो हायो मानसिनि जिबनखौ ना। थ' जोङो मानसिनि जिबनाव थांनानै थानांगौआव थ' खाफालनि गोलोमदैखौ जों हायाव फसरनो हानांगोन आरो जोङो फसरखानांगोन आरोना। थ' मोनसे दावहासो मानसिनि थांनानै थानायाबो ना। जोंनो सोरांबानो दिनं दिन नांगौनि नांगौआनो जोबा ना, नांगौ आरो नांगौ। थ' बेखायनो जोङो मावनांगोन आरो मावाब्ला जोंनो रावबो जाहोनाय नङा आरोना। थ' बिदिनोसै, माथो खालामबावनो आरो, बेखार जिबन जिहेथु। थ' गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर, दिनैनि ब्लगा बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ एसे शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोजोन्थों, बाबाय।